गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो माखासे आंनि पिरियड्स रुटिननि बागै बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामगोन जाहाथे नोंथांमोनाबो जुदि माखासे प्रब्लेमफोर फेस खालामदोंबा एसेबाबो हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोना स' आं माबोरैहाय गावखौहाय हाइजेनिक लाखियो आरो आं मा पेड्स इउज खालामो आं माबोरै कम्फर्टेबल थायो पिरियड्सनि डेयावबो स' दिनैहाय आंनि सेकेन्ड डे पिरियड्स स' बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो सानबाय कि फुंनिफ्राय लानानै मोनासिम आं माबोरैहाय मा हाइजिन मेनटेन खालामनानै लाखियो बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन नै दायो आङो सिखारबा बांसिन माने सिखारनोसै आरोना ओमफ्रायहाय सिखारखांनाय लोगो लोगो आङो गावनि बेडखौहाय साफायै आरामै खालामनानै दोनाबा सुखुवा आरोना स' दायो आङो बेडखौहाय मोजां खालामनानै दोननोसै ओमफ्राय बेनि उनावहाय आंहा मोनसे हुदा दङ जे सिखारखांनाय लोगो लोगोनो आङो दुगैनो थाखाय बा फ्रेश जानो थाखाय थांखायो आरोना नर्मेलि आङो सानसेयावहाय खेबनै दुगैयो नाथाय पिरियड्स जायोबा आङो खेबथाम गाहाम दुगैयो आरोना मानो होननानै बुङोबा आङो बिराद फ्रेश फिल खालामो आरो लोगोसे हाइजेनिकबो जों थाखानांगौ नालाय बेनि थाखायनो आङो जेसेबांखिनि आंनि इनार वेरफोर दङ बेफोरखौहाय साखोन सिखोन सुनानैहाय गानो आरोना जाहाथे जेबो प्रब्लेम जायि स' दायो आङो दुगैखांनानैहाय मयस्चराइज बाय नोंथांमोनाबो मयस्चराइज खालामनो दाबाव आरोना गावनि स्किनखौहाय ओमफ्रायहाय दायो आङो नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे मोजां जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय everteenनिफ्राय रिलेक्स नाइट्स आल्ट्रा सेनिटरी पेड्स आरोना जाय कटननि सफ्ट 3x फास्टार absorption ओमफ्राय हेभि फ्लो जायोबाथाय बियो क्विकलि ड्राई जायो आरो लोगोसे लिकेज जाया आरोना बेयावहाय ओमफ्रायहाय नोंथांमोना मोनायावहाय एकदमबारे टेनसन फ्रि उन्दुनो हागोन जिहेतु एक्सट्रा लं आरो लोगोसे वाइट पेड्स स' ओरैबायदि थिन बे पेड्सआ लाइक पेन्टि लाइनार बायदिसो आरोना बिराद माने थिन आरोना लेयारा बिराद मोजां स' नोंथांमोना गानदोंना गानाखै पात्ताखौनो मोननाय नङा आरो लोगोसे बेयो निम आरो सेफ्लावारजोंहाय बानायनाय जाय जोंखौ राशेस जाहोआ बा ब्लिचिं जाहोआ केमिकेल फ्रि बियो ओमफ्राय स्किन फ्रेन्डलि आरोना स्किन इरिटेसन बा एलार्जिस जाहोआ आरो लोगोसे everteenआ मोनसे ओरैबायदि गिदिर प्रब्लेमनि सल्युसन लानानै फैदों बेनो जाहैबाय 80% हिन्जावफोरानो जेब्लानोखि जोंना पिरियड जायो अब्लाना क्रेम्स जायो आरोना बिराद गाज्रियैनो सोरनाबाथ' सिं सायो उदै सायो स' बेनि थाखायनो everteenआ मेनस्ट्रुएल क्रेम्स रल अनखौहाय बिराद मोनसे मोजां जिनिस लाबोनानै होदों नोंथांमोना बेखौबो इउज खालामनो हागोन आरोना बिराद मोजां रिजाल्ट मोनगोन नोंथांमोना बेखौ इउज खालामोबा स' दायो आङो माखासे भिडिअसफोर खालामखांबाय आंनि खामानिफोरखौहाय फोजोबखांनानै आङो मेकआप रिमुभ खालामबाय मेकआप रिमुभ खालामनानैहाय आङो आरामसे ब्रास खालामो आं जिहेतु मोनायावहाय सानफ्रोमबो ब्रास खालामनानै लाबाय ओमफ्रायहाय दायो आङो आरामसे आंनि थाखाय everteenआ आंनि पिरियड्स डेखौहाय ओरैबायदि इजि खालामनानै होदोंना आङो मानिबा टेनसन लानांगौ जेबो टेनसन गैया आरामसे आङो होल नाइट everteenनि जा बे सेनिटरी पेड्सखौहाय रिलेक्स नाइट सेनिटरी पेड्सखौहाय लानानैहाय आरामसे आङो गावनि खामानिफोरखौ मावनानै आरामसे उन्दुलांनो हायो आरोना स' आङो everteenनि नैबे पेड्सखौहाय नोंथांमोनखौबो खेबसे लाजानो लुगैयो नोंथांमोनाबो लानानै माबायदि मोनखो आंनो खिन्थाहरनो दाबाव बेनिनो सिगां मोनसे इम्परटेन्ट खोथा 90% हिन्जावफोरानो सेम पेड जि पेडखौहाय सानावहाय इउज खालामदों बेखौनो मोनायावबो इउज खालामो बा मोना जाजासिम बे सानसेयावहाय मोनसे पेडखौनो इउज खालामो आरो लोगोसे 70% हिन्जावफोरानो मोनायावहाय डिसकम्फर्ट फिल जायो आरोना 50% हिन्जावफोराबो रं पेड्स इउज खालामो स' बेनि थाखायनो everteenआ मोनसे ओरैबायदि मोजां हरनि थाखाय मोनसे पेड्स दिहुनदों जेरावहाय नोंथांमोना ओरैबायदि कम्फर्टेबल फिल जागोन ओरैबायदि लाइट वेट नोंथांमोना बेखौ इउज खालामनानै बिराद मोजां मोनगोन गाइस दिनैहाय नैबे भिडिअआवहाय आङो गिभअवे होनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना जास्ट मा खालामनांगौ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय नोंथांमोना #रिलेक्स नाइट पेड्स बेखौहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे बे भिडिअखौहाय शेयार खालामबानो जाबाय स' नोंथांमोना जुदि लाकिबा आङो आंनि साबस्क्राइबारफोरनि गेजेरावनो सानैखौहाय आङो चुज खालामगोन आरोना स' नोंथांमोना गिभअवेखौ मोननो हागोन